गिबि गिबियावनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर होग्रोनो सानो। बे आच्छा दिनैनि बे एग्जाम खुंफुंनायनि थांखिया मा? आच्छा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे सालिख' आनजाद जों लानाय जादों। बे सालिख' आनजादनि थांखियानो जाहैबाय फैगौ मार्चआव 3, 4, 5आव जों मोनसे सिभिल सार्भिसनि थाखाय ओरिएन्टेसन प्रग्राम लानो नागिरदों आरो बे ओरिएन्टेसन प्रग्रामानो जोंहा मोनसे डिजिटेल वे आरो बेजों लोगोसे रिसोर्स पार्सन हिसाबै जोंहा प्रफेसर बिथांमोन थागोन, लेक्सारार थागोन, APSC नि बारग' मेम्बार थागोन आरो गुबुन गुबुन बिथिंनि एक्सपार्टफ्रा जोंनि स्टुडेन्टफोरखौ बेसिक इनफरमेसन जिथुनाखि जोङो खाथियाव माबायदि जोङो कचिं लानो हायो बा माबायदि अपसनेल साबजेक्ट लानानै बा स्करिं साबजेक्ट लानानै जोङो UPSC नि थाखाय थियारि जानो हायो बेनि माखासे जोङो बेसिक इनफरमेसनखौ जोंनि ग्रासरुट लेभेलनि जायफोरनाखि स्टुडेन्ट बिथांमोननो मोनसे नलेज शेरिंनि मोनसे प्लेटफर्म होनो थांगासिनो दङ आरो जिहेतु जोङो मोनसे टाइम बाउन्ड स्ट्रेटेजिक प्लेन लानानै बा फिथाइ थायहोनाय मोनसे हाबाफारिखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सानबाय थायो। बेनि थाखायनो नैबे सालिख' आनजादखौ लानाय जादों आरो बे सालिख' आनजादा उदालगुरि पार्टआव जों दिनैहाय रौता कलेजाव लानाय जादों। टटेल पार्टिसिपेन्ट हिसाबै जोंहा 125 125 बेजों लोगोसे भेरगाव साब डिभिजननि थाखाय जोङो नर्थ दरं सिनियर सेकेन्डारि स्कुल टंलायाव टटेल 140 पार्टिसिपेन्ट्स बै सेन्टाराव बाहागो लादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो जोङो नांगौ बायदि जिहेतु IAS, ACS बा गुबुन गुबुन सिभिल सार्भिस जोंनि बर'फोरनिफ्राय जोङो सोरजिना लानो हायाखै, जोंनि दिथागिरि जोंनि समाजनि दैदेनगिरिफोरा सोरजिना लानो हायाखै। थ' बेनि थाखाय उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो बोरैहाय टाइम बाउन्ड मोनसे स्ट्रेटेजिक प्लेन लानानै जों खालामनो हायो बेनि थाखाय सिस्टेमेटिक मोनसे एप्रोचजों बा सिस्टेमेटिक मोनसे मेनारजों जोङो थांनानै जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय फैबाय थानाय समफ्राव कम्पिटिटिभ एग्जामफ्राव जोंनिफ्राय थोजासे बा नांगौ बायदि सिभिल सार्भेन्ट जाहाथे ओंखारलाङो बे उदालगुरि जिल्लानि मोनसे थांखि। बे एग्जामाव स्टुडेन्टफोर पास जानायखौ माबायदि सिलेक्सन खालामगोन बा माबायदि लांनाय जागोन? सेलेक्शना जाहैबाय जोंहा पियरलि मेरिट बेसिसाव काट अफ मोनसे थागोन। जोंहा मोनसे लिमिटेड सिट केपासिटि थागोन। फैबाय थानाय समफ्राव केन्डिडेट बिथांमोनाव थोंजोङैनो डिजिटेल प्लेटफर्मजों बिथांमोना जाहाथे रिजाल्टखौ मोनो आरो दखरा आफादफ्रावबो जोङो रिजाल्ट सिटखौ जों हरनाय जागोन आरो बेजों लोगोसे जोङो जिहेतु आं गिबियावनो बुंखाबाय जे टाइम बाउन्ड मोनसे स्ट्रेटेजिक प्लेन लादों आरो बेनि थाखाय जोंनि सिटआबो लिमिटेड जागोन। थ' बेखायनो पियरलि मेरिट बेसिस आरो पारफरमेन्स बेसिसजों जोंनि सिटखौ होनाय जागोन। बेयाव सिलेक्सन जानाया उनाव मा जाहैगोन बिथां स्टुडेन्टफोरा? दिनैनि सालिख' आनजादाव जाय बिथांमोना सेलेक्ट जागोन बा काट अफआव फैगोन बिथांमोना डिमाकुसियाव जानो गोनां 3 days ओरिएन्टेसन प्रग्राम 3, 4 and 5 मार्चआव बेयाव बाहागो लागोन। बेजों लोगोसे जाय बिथांमोना जोंनि सिभिल सार्भिस यां एचिभार बिथांमोनजों माखासे नलेज शेयार खालामनो खाबु मोनगोन। जाय बिथांमोना APSC नि बारग' मेम्बार जाय बिथांमोना बै बिथिङाव खामानि मावबोनाय बिथांमोननिफ्राय माखासे भेलुएबल इनफरमेसन मोनगोन आरो बेजों लोगोसे नियारेस्ट कचिं अपरचुनिटिया माबायदि, नियारेस्ट अपरचुनिटिया सोरबायदिया स्पन्सरशिप जोंखौ होगोन, सोरबायदिया जोंखौ कचिंनि राहा लामाखौ देखायना होगोन, बेबायदि मोनसे टाइम बाउन्ड मेनारजों जों जिल्ला आफादा खारगोन। बे एग्जामखौ उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसुआल' खुंदो ना गासैबो डिस्ट्रिक्ट एबसुआ खुंनाय जादों? उदालगुरि जिल्लायानो गिबि खेबाव नैबे इनिसियेटिभखौ लानाय जादों। फैबाय थानाय समफ्राव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि प्लेटफर्मावबो बेनि सायाव गुवारै सावरायलायनाय जागोन जाहाथे बे मोनब्रै जिल्ला बा सारा जिल्लायावनो जिथुनाखि जोंनि बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोर दङ बिथांमोना जिहेतु सिमांल' नुबाय थादों बिथांमोननि सिमांखौ बोरै मोगथां महर होनो बेनि प्लेन पलिसि जों फरायसा आफादा लानांसिगोन। क्वालिफिकेसन हिसाबै बे सिटनि सायाव डिपेन्ड जागोन। 100 टटेलबो जोङो लाखिनो हागौ, बे मार्क्सजों डिपेन्ड जागोन आरो मोनसे जिहेतु बुंखाबाय जे टाइम बाउन्ड मोनसे स्ट्रेटेजिक प्लेन बेयाव जोङो एक्सपार्टफोरजोंबो सावरायगोन काट अफखौ जों बेसेखिनि लाखिनांगौ। थेंक इउ। दिनै जिहेतु बे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सानथामनि थाखाय सिभिल सार्भिस एसपिरेसननि थाखाय केरियार ओरिएन्टेसन प्रग्राम लादों आरो दिनै बे प्रग्रामनि थाखायनो दिनै सालिख' आनजाद जादोंमोन। बे सालिख' आनजाद लानायखौ जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। जिहेतु
बे आनजादावखौ होनानै जों गोबां एक्सपिरियेन्स मोनदों आरो जायफोरा बे आनजादाव उथ्रिसारगोन बिथांमोना बे सानथामनि ओरियेन्टेसन हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बिथांमोना बेयाव गोबां आयदा सोलोंनो हागोन जोङो थारैनो बे मोनसे थुलुंगाखांथाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे नाजानायाव बेबायदि जानायखौ जोङो गोजोनथाव बुंनांगोन जोङो बेखौ होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जोङो इयुनाव मोजां रिजाल्ट मोनगोनखौ जोङो मिजिंथिदों औ गिबियावनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर होग्रोनो सानो बेबायदि ओरियेन्टेसन प्रग्राम फाथिनो नागिरनानै बेबायदि टेस्ट खालामनायनि थाखाय दा जोङो जेनेबा सिभिल सार्भिसनि एग्जामखौ होफेरनाय जायाखैमोन ना बेयाव एसेबाबो नलेज मोनदों माबायदि फैगोन जेनेबा कुइसन पेपारफोरखौथ' सिगांनि प्रिभियास कुइसनफोरनिफ्रायसो दानखानाय जादों नालाय ओमफ्राय मोजां मोनदों आरो एसे